खुलुमबाय। आंनि मुङा मिस मनमति बसुमतारी, डिस्ट्रिक्ट धेमाजि सिमेन्ट चापरि। दानि बे 2019 मायथाइनि मिस एन्ड मिसेस इउनाइटेड आसामनि बादायलायनायाव आंबो मिस जानानै बादायदों। बे बादायलायनायाव फेसबुक एबा मोखां बिजाबनि अननाय आरो हेफाजाबजों आं सेथियाव आवग्रिनानै दं। दा बेनिनो फेसबुक एबा मोखां बिजाबाव लाइक आरो शेयार खालामनाय सोलिगासिनो दं। जायफोरा आंखौ लाइक आरो शेयार खालामखांबाय बिसोरनिसिम आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय आरो दासिमबो जायफोरा खालामाखै बिसोरखौबो आं खालामगोन होननानै मिजिं थिहरबाय। लाइक आरो शेयार खालामनायनि लिंकखौ भिडिअजोंनो मोनफागोन। बेनिखायनो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ अननानै आंखौ लाइक आरो शेयार खालामगोन होननानै आं आसा खालामबाय। नोंथांमोननि अननाय आरो हेफाजाबाव आं बर' हारिनि मुं लानानै देरहासार जानो थाखाय नोंथांमोननियाव अननाय आरो हेफाजाब मोनगोन होननानै नोंथांमोननिसिम मिजिं थिहरबाय। गोजोन्थों।